যে বড় যতন সুবাই দङ বজুরি রাং নাখাंखै जों বন যতন কালেকশন খাই 1-2 হাজার খাইয়ে বন 10-15 লাখ হরমাই হাইদে जों পহরন বনিন র 2.5 লাখ টাকা খইচান নাও হাইদে आं खगसावदन सारा निनि जे कक्तिंके खगमनक लायो निनि जे कक्तै खगमनक लायो निनि याक मा लेखे हाय मा लेखे निनि याक मा लेखे तो मा लेखे तो आनि कखना दे आनि मगल बुसका आं रां आनि याक मा लेखे पन आनि मगल बुसका तो तंगै चनाले बरां 10 Sanjana bini mama Omid Kumar pohor bai bisal rang chau hini samane barangi toka nora abuna khane alidi हेलो ए आनि खरना खना खानाव ननो 10 लाख रां लेखे कलां माने लेखा माने परे ननो रिबो कलां थांका सापरे नों ताइसा तामसा ताइसा लेखा नांनाय नों बर तु हिके ओंका आदिनो लेब लेखार लिया बरते थांबाय माने बर रां तांजागिया तारपरे नों ताम खायगिया नों साइसं लेखायनाय गिया नों साइसं लेखायनाय बै नों रां माका ननो साब अधिकार का साइसं लेखानानै आंगा साबेगो नेना साबो आने कखना दे आने कखना गदे आने कख जखनते रां जत किसुसे नों आदिनो बरनो रिङितो बाक्साखा लेखाना हनै बर लेखाय मालिया ग नों लेखाया गरे तंग दे ननो साइसं खाय लेखानानै साब अधिकार का रां नों जानि कखना गदे नों जे आने कखना गदे निनेबो इनडाइरेक्टली डाइरेक्ट पहरनो दुसरमाक लायो बरां साव हनै नों बुखबाय थाया आनि कखना गदे नों बुखबाय थाया नों बनो रां साव नै फिया जेनि कक सामुंबाय नों बनो डाइरेक्ट बनो रां ना उनि सामाक लायो आबो बुदिखा जे बरक जतनो चुबाय दङो आ बरकनो जों 1-2 लाख चुबाय रहमाय हे दिकार खानो साइसं लेखानानै आना अककनि सिमि उत्तर दे नों आफुरके नों ताङै नों पहरसनो आनि कखना दे नों आफुरके नों ताङै पहरसनो नों रिङि नों रां लेखायासो नों जे बरनि कखना दे जे बरक तिबारसानि बागै जत बरनि किन्तु क्षमता करै नर हाय बरनिबो क्षमता करै बर कायसा किन्तु तिबारसारं बै बासाव जत बरनो सुबाय दङो निनि बाइकनि जोग सानजना सिमिया हासाखौ गोबां मा बरनो बजु बाका आनि कखना दे नों आनि कखना गदे खोनाय बुजिदि बुजिखादा बुजि पाइ कखसा दे जे बराव जतन सुबाय दङ बजुरि रां नाखांखै जों बन जतन कालेक्शन खाय 1-2 हाजार खाइए बन 10-15 लाख हरमाय हायदे जों पहरन बनिन र 2.5 लाख टाका खइचान नाव हायदे आं खगसावदन सारा निनि जे कक्तिंके खगमनक लायो निनि जे कक्तै खगमनक लायो निनि याक मा लेखे हाय मा लेखे निनि याक मा लेखे तो मा लेखे तो आनि कखना दे आनि मगल बुसका आं रां आनि याक मा लेखे पन आनि मगल बुसका तो तंगै चनाले बरां 10 जे बराव जतन सुबाय दङ बजुरि रां नाखांखै जों बन जतन कालेक्शन खाय 1-2 हाजार खाइए बन 10-15 लाख हरमाय हायदे जों पहरन बनिन र 2.5 लाख टाका खइचान नाव हायदे आं खगसावदन सारा निनि जे कक्तिंके खगमनक लायो निनि जे कक्तै खगमनक लायो निनि याक मा लेखे हाय मा लेखे निनि याक मा लेखे तो मा लेखे तो आनि कखना दे आनि मगल बुसका आं रां आनि याक मा लेखे पन आनि मगल बुसका तो तंगै चनाले बरां 10